बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेनो फिन दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो लागै मोनसे सोमोनांथाव रादाब लानानै फैदों। जि रादाबखौ नायोब्ला नुयोब्ला नोंथांमोना गोबां बाथ्राखौ सोलोंनो हागोन आरो गोबां गियान मोनगोन आरो इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैगोन। ख्रिस्ट' फोथायारिफोर, नोंथांमोना माब्लाबा महाकुम्भ होननाय मोनसे मेलानि बाथ्राखौ खोनाबायना? बिखौ मेला होननानैबो बुङो आरो गोबाङा बेखौ धोरोमनि मोनसे फेस्टिभेल होननानै मानियो। येस अनजाग्रा प्रियफोर, महाकुम्भ मेला दायो सोलिगासिनो दङ। बे जाहैबाय थांनाय जानुवारि 13निफ्राय लानानै फैबाय थानाय फेब्रुवारिनि 22 फेब्रुवारिसिम बे फारिलाइया सोलिगोन आरो बे जादों गंगा जमुना सरस्वती जि दैमा दङ बे दैमायाव बे फारिलाइया जायो आरो जायगा हिसाबै प्रयागराज, हारिद्वार, नासिक आरो उज्जैन होननाय बे जायगाफोराव बे महाकुम्भ फारिलाइया जायो आरो बे फेस्टिभेलाव बुहुमनि गोबां मानसिफोरा फैयो। भारताव थानाय जाय हिन्दु धोरोमनि सुबुंफोर बिसोरो बेयाव थाङो आरो बिसोरनि फोथायनाया बेनो जे बै सानाव एबा बे महाकुम्भनि जिथु फारिलाइ दङ बे प्रग्रामनि समाव जेब्ला गंगा जमुना सरस्वती बे दैमायाव दुगैयो अब्लाना बिसोरनि पापफोरा सुस्रांजायो होननानै फोथायो आरो बे फारिलाइखौ बिथांमोना खालामो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना जि फेस्टिभेल जागासिनो दङ, जि महाकुम्भ फारिलाइ जागासिनो दङ, बे फारिलाइयाव मोनसे गिदिर अर नांदों। येस अनजाग्रा प्रियफोर, मोनसे गिदिर अरा खामबाय। जि टेन्टफोर दङमोन, जि न'फोर दङमोन, जि न'फोराव मानसिफोर थादोंमोन, साजायदोंमोन, गोबां न'फोरखौ खामख्रुबबाय, खामनानै साव हांगार खालामजोब्बाय। दा अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायदों। नोंथांमोना नायग्रोदो, बेनि उनाव नोंथांमोना मा मा सोलोंनो हायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गावनो सिन्था खालाम। बेनि उनाव जोबनायावहाय आङो नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन। बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि जाहोनालाय माथो? गुबुन धोरोमनि जिथु फारिलाइ दङ, गुबुन धोरोमनि फारिलाइयाव अर खामनाय जाहोनखौलाय मानोथो दिन्थिखो होननानै सोरबाया साननो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेनिफ्राय सोलोंनांगौ माखासे बाथ्राफोर दङ। दा बेयावखायसो आङो नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों एबा बे रादाबखौ लानानै फैदों। दा बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जि भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो, रादाबखौ दिन्थिनो होननानै आं लानानै फैदों बेखौ नोंथांमोना गोसो होनानै नायलांगोन। प्रयागराज महाकुंभ में मेले के दौरान तुलसी मार्ग पर स्थित सेक्टर 19 के रेलवे पुल के नीचे शाम लगभग 4 बजे के आसपास भीषण आग लग गई, जिसके बाद आग एक के बाद एक टेंट और फिर उसने कॉटेजेस को खाक कर दिया। बताया जा रहा है कि इस दौरान गीता प्रेस गोरखपुर के 180 कॉटेज जलकर खाक हो गए। इसमें अब तमाम जो वीडियोस हैं वो भी सामने आ रहे हैं। तस्वीरों में आप साफ तौर पर देख सकते हैं कि किस प्रकार से आग जो है वो भीषण लपटों के रूप में बन गई और उसके बाद आग का जो काले धुएं का जो गुबार है वो आसमान में उड़ता हुआ दिखाई दिया। इस घटना का एक वीडियो सामने आ रहा है जिसमें देखा जा सकता है कि जब आग लगी तो उसके बाद ट्रेन ऊपर से गुजर रही थी, लेकिन ये गनीमत रही कि ना तो मेले में किसी को कुछ हुआ और ना ही ट्रेन तक आग पहुंच पाई। फिलहाल इस मामले में पुलिस अपनी जांच पड़ताल कर रही है। सीएम योगी भी मौके पर मौजूद रहे। लेकिन अब इस जो पूरी घटना है, घटना के दौरान एक तस्वीर सामने आ रही है जिसमें बताया जा रहा है, ये दावा किया जा रहा है कि जब टेंटों में आग लगी तो उसमें एक जो बक्सा है उसमें करीब 1 लाख रुपए कैश रखे हुए थे, नगद रखा हुआ था। और जब टेंट में आग लगी तो उसके बाद ये जो कैश है, ये जो 1 लाख रुपए के नोट हैं वो भी जलकर खाक हो गए, जिसका एक वीडियो सामने आ रहा है। आपको बता दें कि पुलिस प्रशासन और दमकल के कर्मियों ने घटनास्थल से लोगों को हटा दिया है और घटनास्थल को पूरी तरह से खाली करवा दिया गया है और इस दौरान पुलिस अपनी जांच पड़ताल भी कर रही है। हालांकि आग के कारणों की बात की जाए तो कुछ लोगों का ये दावा है कि आग जो है वो छोटे सिलेंडर में गैस का रिसाव हुआ, उसके बाद से आग लगी। कुछ का ये दावा है कि आग जो है वो अचानक से किसी अन्य कारण से लग गई, यानी कि जो स्पष्ट जो कारण है वो अब तक समझ में नहीं आए हैं। हालांकि जो प्रथम दृष्टया जो सामने आ रहे हैं, जिन कारणों पर बात हो रही है ज्यादातर, वो यही है कि गैस में रिसाव हुआ और की वजह से एक टेंट में आग लगी। इसके बाद वो धीरे धीरे सारे टेंट में फैलती गई और जब तक दमकल के कर्मी पहुंचे तब तक आग जो है वो बहुत ज्यादा भड़क चुकी थी और उन्होंने 1 घंटे की कड़ी मशक्कत के बाद आग पर काबू पाया। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायबाय, बे रादाबखौ नायबाय जे बै जायगायाव महाकुम्भ जिथु सोलिबाय थादों फारिलाइ, बै फारिलाइयाव अरानो अर, अख्राङाव उखुन्दैयानो उखुन्दै जोङो नुनो मोन्दों। येस अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय हरखाबै जानाय मोनसे जाथाय, मोनसे अर खामनाय जाथाय।
नाथाय अनजाग्रा प्रियफोर बेनिफ्राय सोलोंनांगौआ मा? बेनिफ्राय जोङो माखौ रोंनांगौ, माखौ सोलोंनांगौ? बेनो जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर दिनै बुहुमाव गोबांफोरा गावनि नियम खान्थि बायदि खुलुमनाय सिबिनाय खालामगासिनो दङ। बिथांमोनाबो सानगासिनो दङ जे जोंबो सैथो इसोरखौ खुलुमगासिनो दङ, जोंसो सैथोआव दङ होननानै हिन्दु धोरोमनि बयबो साननानै खुलुमगासिनो दङ, सिबिगासिनो दङ। बेखिनियावनो आङो बाइबेलनि माखासे जारिमिनफोरखौ सरजाबफालांनो हास्थायदों। जेब्लानो मानसि माहारिफोरा सैथो इसोरनिफ्राय गोजान जादों, जेब्लानो सुबुं माहारिफोरा सैथो इसोरखौ सिनायनायनिफ्राय गोजान जादों, बै समफोरावनो इसोरा गोबां रोखोमनि सिनफोरखौ दिन्थिदों। जोङो बाइबेलावबो नुनो मोनदों जेब्ला जना नाबिया इसोरनिफ्राय खारखोमादोंमोन, अनजाग्रा प्रियफोर, इसोरनिफ्राय खारखोमादोंमोन, बै समाव इसोरा जना नाबिनो थाखाय मासे गिदिर नाखौ बाहायदोंमोन आरो बै नानि गेजेरजों जना नाबिखौ गोसो सोलायहोदोंमोन, माबा मोनसे सिनखौ दिन्थिदोंमोन। आरो बे सिना मामोन? जना नाबिनि सोलायनायनि सिना जाहैबाय बै ना थिमि, गिदिर ना थिमिनि गेजेरजों। आरो बेबायदिनो जाथायफोरखौ जोङो बाइबेलाव गोबां नुनो मोनो। जेब्लानो मानसिया, सुबुं माहारिफ्रा इसोरनि बेरेखा थाङो, बै समाव इसोरा माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानि मावो एबा माबा मोनसे नङा माबा मोनसे सिनखौ दिन्थियो। थिग बेबायदिनो दिनैबो इसोरा मानसिफोरजों बेबायदिनो रायज्लायो। इसोरा मानसिफोरनो बेबायदि खाबुफोरखौ होयो, माबा मोनसे जाथायफोरनि गेजेरजों गोसो सोलायनायखौ होयो। गोसो सोलायनायनि मुगा, बियो जोबनाय मुगा। अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय मुगा, जोबनाय बोथोर। हयथ' इसोरा बिनि गेजेरजों माबा मोनसेखौ दिन्थिनो हास्थायदों बै सुबुंफोरनो, जाय सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो, गोदोनिफ्रायनो बे खान्थिफोरखौ मानिबोगासिनो दङ। जेरावहाय दैयाव दुगैहैदों, दैयाव दुगैनायनि गेजेरजों पापनि निमाहा मोनो होननानै बिसोर खामदों। नाथाय बै गासैखौ इसोरा मोनथिगौ, सैथो इसोरा मोनथिगौ। जेरावहाय सैथो इसोरा माबा मोनसे बाथ्राखौ बुंनो हयथ' बे जाथायनि गेजेरजों बिथांमोननो गोसोआव खोथा बुंनो नागिरदों जे बासायजानायखौ मोननो थाखाय, मुक्तिखौ मोननो थाखाय बबेबा दैयाव दुगैनायजोंल' जानाय नङा। बे बाथ्राखौ हयथ' जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनो मोनथिहोनो नागिरदों, जायनि जाहोनाव दिनै बे जाथाया जादों। अनजाग्रा प्रियफोर, बेयो जे 100% बेनो जादों बेखौ आं बुंनो हानाय नङा। नाथाय आङो आंनिफ्राय जेखौ मोन्दांथि मोनदों बेखौसो नोंथांमोननो शेयार खालामदों जे जानो हागौ बेबायदिबो, जेरावहाय इसोर हायि जेबो खामानि गैया, इसोरा बेबायदिबो रायज्लायनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जोबनाय मुगा, जोबनाय बोथोर, गोसो सोलायनायनि, गोसो फाफिननायनि मोनसे सम, जेरावहाय जोङो सारा प्रिथिबि बुहुम नाङैनो नुनो मोनगासिनो दङ। जेरावबो गन्दगल, जेरावबो अर, जेरावबो दावराव दावसि। अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगोन, बेनो जाहैबाय जि जायगायाव मानसिफोरा थांनो हाया, जि जायगायाव गाहाम रादाब फोसावहैनो हाया, जि जायगायाव जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ, बासायजानायनि बाथ्राखौ बुंहैनो हाया, बेबायदि जायगाफोराव इसोरा गावनो खामानि मावो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा गावनो खामानि मावो। जेरावहाय मानसि दैथायहरनो हालिया, जेरावहाय मानसिफोरखौ थोनहरनो हालिया, बेबायदियाव इसोरा गावनो खामानि मावो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिनायनि जाहोना बेनोमोनदि बे महाकुम्भ बायदियाव थांनानै जोङो गिर्जा खालामहैनो हाया। बे महाकुम्भ बायदि जिथु फारिलाइ मेला दङ, लाख लाख मानसिफोर गथायसे जानाय, हिन्दु सुबुंनि, हिन्दु फोथायारिफोरनि मानसिफोर जमा जानाय, बेयाव जों थांनानै गिर्जा खालामहैनो हाया। जों बेयाव थांनानै जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ बुंहैनो हाया, गाहाम रादाबखौ जों फोसावहैनो हाया। नाथाय इसोरा मावनो हायै जेबो गैया। दा बेयावहाय हयथ' जानो हागौ इसोरा बे जाथायखौ जाहोनायनि गेजेरजों बिथांमोननि गोसोआव माबा मोनसे खोथाखौ बुंनो हास्थायदों एबा सोरबा बेक्तिखौ खोथा बुंदों। दा बे बाथ्राखौनो साफ्रोमबो रायजो राजा फोथायारिफोरनो मोनथिहोनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै गोजोनदों आरो लोगोसे जोबनायाव बेखौनो खावलायगोन जे आर'ज खालामगोन जेन साफ्रोमबो बेयाव थांनाय साफ्रोमबो बेक्तिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सानसेब्लाबो मोनो, बिनि थाखाय आर'जआव थादो। जि महाकुम्भ मेलायाव थांनानै दैयाव जि दुगैहैयो, दैयाव दुगैयोब्ला पापनि निमाहा मोनो, बासायजानायखौ मोननो हायो होननानै बिथांमोना फोथायनानै बे खामानिखौ मावहैदों। बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जेन सानसे सैथो इसोरखौ सिनाय मोननो हायो, सैथो इसोरखौ नुनो हायो आरो बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ, बे बाथ्राखौ जेन बुजियो, बिनि थाखाय आर'जआव थादो। देवब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बयनिसिमबो जोबनायाव जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।